खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं किलिकां ब्रह्म। ब्रैजिथि बरबरि आनस'लिक बाथौ फुजा खुंनो साखाफारा। ब्रैजिथि बरबरि आनस'लिक बाथौ फुजा खुंनो लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो दं। बाक्सा जिल्ला बरबरियाव ब्रैजिथि बरबरि आनस'लिक बाथौ फुजा खुंनो लाहार फाहार खालामनाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। फुजा खुंफुं आफादनि आफादगिरि बाबुराम स्वर्गियारिया फोरमायनाय बादिब्ला 9 अक्ट'बरनिफ्राय 16 अक्ट'बरसिम 8 साननि हाबाफारिनि थाखाय बे बाथौ फुजाखौ खुंफुंगोन आरो बे खुंजानो गोनां बाथौ फुजायाव सानफ्रोमबो बायदि हारिमु दिन्थिफुंनायजों लोगोसे केसेटजों मोसानाय बादायलायनाय, मिना बाजार, बर' सावथुन दिन्थिफुंनाय आरो गुबुन गुबुन गोबां हाबाफारिफोर खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोननि नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जोंनि नैबे बरबरि आनस'लिक बाथौ फुजानि जि खुंगा 40थि बे 40थि बरबरि आनस'लिक बाथौ फुजा खुंफुंनायनि हाबाफारिखौ फोसावनो मोननानै गिबियावनो आङो साबायखर बावदों। जोङो दिनै नैबे बरबरि आनस'लिक बाथौ फुजा जि 40थि जोंनि बेखौ जोङो 8 साननि हाबाफारि लानानै जोङो खुंनाय जादों। 9 अक्ट'बरनिफ्राय 16 अक्ट'बरसिम बेवहाय जोङो गोबां हाबाफारि लानानै बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो हाबाफारि लादों। बे हाबाफारिया जोंनिया सोलिगासिनो दङ, नाथाय नै साननैसो अखा हानायनि थाखाय जोङो खामानि मावनायाव एसे गोनो गोथोआव गोग्लैदों। थेवब्लाबो बेनि गेजेरजोंबो जोङो खामानिखौ मावगासिनो दङ आरो मोनफ्रोमबो आइटेमफोरा जोंनि गेजेराव दासिम सफैनानै दङ। जोङो नैबेवहाय जोंनि हाबाफारि बायदिहाय जों 9 खालार खालि जोंनिया धोरोम सावरायमेल जायो, गुबुन हाबाफारि थाया। नाथाय 10 खालारनिफ्राय मोनफ्रोमबो हाबाफारियानो सोलियो। जोङो 10 खालार खालि जोंनिया बेखेवनाय हाबाफारि, बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंहा गाहाय हाब्लांखौ बेखेवगोन जोंनिनो मन्त्रि, आसामनि केबिनेट मन्त्रि बिथां उरखावगोरा ब्रह्म सारा। लोगोसेयावनो जोंनि सिबिसालिखौ बेखेवगोन जोंनि बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' सारा। लोगोसेयावनो सायनासालिखौ बेखेवगोन 62 नं बरमा समस्तिनि MLA भुपेन बर' सारा। आरो लोगोसेयावनो जों मोनसे पार्क जोङो बानायदों, गाम्बारि सिख्ला पार्क, बेखौ बेखेवगोन जोंनिनो EM राकेश ब्रह्म सारा। लोगोसेयावनो जोङो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ लाबाय थादों जे जोंनि बर' माहारिनि गेजेराव खायसे धोरोमनि बिथिङाव रां रुफा आंखाल जायो आरो बे धोरोमखौ फोसाबनायाव गोबां खामानि मावनायनि थाखाय दोहोननि गोनांथि जायो। बेनि मोनसे फुजि बानायनाय जादों ट्रास्ट। बे ट्रास्टखौबो जोङो देग्लाय बेखेवना आखायाव लाबावदों। बेखौ जोंनिनो ओनसोलनिब्लाबो बिथाङा गोजौ थाखोआव बिबान मोननाय CSBनि मासिगिरि बिथां दिपक कुमार बसुमतारी सारा बेखौ बेखेवगोन। लोगोसेयावनो 10 खालार खालि जोंहा बेवहाय देंखोगिरि जोङो लाबोनाय जादों। बेवहाय मोनाबिलि 9 रिंगायाव जोङो देंखोगिरिखौ दैखांनाय जागोन। सानफ्रोमबो बेफोरबायदिनो जोंनि गेजेराव बर' मोसानाय, नेपालि मोसानाय, असमिया मोसानाय आरो बायदिसिना गोबां मुंदांखा देंखोगिरिफोर जोङो हांख्रायनाय जादों। आरो लोगोसेयावनो 11 खालार खालि जोङो केसेटजों मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसेयावनो 14 खालार खालि जोङो आर'ज हान्जा मेथाइ रोजाबनाय आरो हाबा मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय जोङो बेखौ लानाय जादों। आरो बेफोरबायदिनो जोंनि गेजेराव जोङो आइ राखि थियाटार बेखौबो लाखिनाय जादों। आरो नैबेवहाय जोंहा बानिज्य मेला दङ। बेवहाय गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय बेवहाय गलाफोर फैदों आरो मिना बाजार फैदों। मिना बाजाराव जोङो गुबुन गुबुन बोसोराव जोङो नुफेरि बेवहाय गथ'फोर गेलेनो हानाय, गाखोनो हानाय, रंजानो हानाय जोङो खालामदों। लोगोसेयावनो नैबे जोङो गाम्बारि सिख्ला पार्क, बे गाम्बारि सिख्ला पार्कआव जोंनि गोदो गोमालांनाय खायसे जारिमिनारि जोंनिनो खायसे आइजोफोरखौ जोङो बेवहाय बानायनानै जोङो दिन्थिनो लादों। लोगोसेयावनो खायसे जिब जुनारफोरनि मुर्तिबो बेवहाय जों जाय जिब जुनारखौ जोङो दासिम नुनो मोनला, बेफोर जिब जुनारखौ जोङो बे पार्कनि जोहै जोङो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। आरो सानफ्रोमबो नोंथांमोना नैबेवहाय फैनानै टिकेटनि जोहै सिनेमाबो नायनो मोनगोन। ओंखायनो
सानफ्रोमबोनिबो हाबाफारियाव आङो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि नैबे हाबाफारियाव जाफुंसार होफैनो थाखाय आं गासै रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जाबाय। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, फुल टिंकी पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।